तो हेलो लोगोफोर फैसालि आरो पवित्र मोननि जे भाइराल नैबे भाइराला ससियेल मिडियाखौ ओरैबायदि माने जायगा लानो हादों फेसबुक आरो यूट्यूबाव ओरैबायदि माने 100आव 90% बाहागोखौनो आवग्रिना लानाय बायदि ओरैबायदि माने ट्रेंडिंआव सोलिबाय थादों दासिमबो जोबनानै थाङाखै गोदाननिफ्राय गोदान आपडेटआ ओंखारगासिनो आरो बे गोदानजों गोदान आपडेट ओंखारबाय थानायाव फैसालि बायद'आ ओरैबायदि जालांबाय दिनै जेथिंबो राहा गैला ओरैबायदि लामा आन्दायनानै मा बुंगोन मा थागोन सोरजों मा रायज्लायबावगोन सोरनो मा खोन्थाबावगोन दै थाङै थुङै सोरबा इउटुबारफोरखौसो 1,80,000 गाहाम जानानै भिडिअ दाननो होनाय बा सोरबा जन कार्जि ब्रादारखौसो बेसोरनो भाइराल खालामनाय बेसोरनो भुल खालामदों बेफोरबायदि गोबां जानला मानला क्रेक जाबाय नालाय मानसिया जानला मानला बाथ्रा बुंलाबायनाय जाबाय तो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां नैबे फैसालि बायद'नि माखासे फुल डिटेल्स बोरै बिथाङा इउएसए आव थांमारनाय ना गवायाव दङमोन ना बहा दङमोन बिनि आन्दोआ मामोन आं नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों क्लियार फारसेनिफ्राय मिथिहोजोबगोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय बेखौनो ब्रादार एमजे नाव नाम्बार बिहरदों आं मैया नै ब्रादार एमजि आनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजि आनो गाज्रि खालामदों बेखौ ब्रादार एमजिखौ आङो जेलसो जाहोगोन आं बेखौ ओमफ्राय माथो बिदि ना बे भिडिअ होबाय थादोंना आंथ' भिडिअ नायलायबाय थायोना जों ज' नों ज'नो होनहर नों मानो बिदि सासे बर' बिमा बर' फिसाखौ मानो बिदि माबा होना होखो नोङो होननानै ओमफ्राय बिदि आंहा होनानै हो आं बेखौनो सानबाय ओमफ्राय नङा जेन'बा बिदिखौ नोङो रायलायलाबाय आं जानला मानलाजों ओमफ्राय बिसोरो आंखौ टर्चारसो खालामदों बिसोर गाज्रिसो गावसिनि फायदा लबनि थाखाय माबानि थाखाय फैसाबो बिबावदों बियो इउटुबाव बै भाइरेलखौ दाननो थाखाय 1,80,000 दानदों माबा बिदों बियो मोजां मानसिखौ टर्चार खालामनायसो ओमफ्राय जेन'बा फ्रड होननानै आच्छा दिनैसो बियो फिसा सासेनि बिफा होननानै बुंनानै लाबाय बे आंनि ओमफ्राय सिगाङाव नोंखौहाय थगायदोंमोन आरो बियो ने थगायनानै लानानै थांदों आंखौ मेजिक होना लानानै थांदों बियो आयौ गावनो लांफैखादों ना माथो क'क्राझारनिफ्राय औ मेजिक होनानै लांफैदों बे आंखौ ओमफ्राय नै ओमफ्रायो आं बारा गोबाव रायलायथ'ला दसे नै आंनो इम्परटेन्ट कल हरदों आं आच्छा फ्लाइट टिकेट दाननो नागिरदों नालाय एमजिखौ रायनानै हर दे आच्छा नों नङा आब' ओमफ्राय नोङो फैफिनबाय ना माथो थांथ'वाखै होजोंनो दङ थांगोन औ थांगोन माबायावनो इउ एस ए आवनो दङ न' इउ एस ए नि नङा बे मानसिया बाक्सानिसो फ्रडसो अ नङा नोंखौ दे इउ एस ए आव दं होननानै दे बुंलादों मानसिफ्रा बे जनानो थगायदों औ जन खारजियानो थगायदों आच्छा ओमफ्राय दा बेखौनो आङो सानबाय थादों आरोखि ओमफ्राय नोंनिया अरिजिनेल नङा नैबे भबानिपुराव दा औ नैबे आमगुरिनि खोला भबानिपुर औ आच्छा आंलाय बे खाथिनिनोखाना माबा जना इउ एस आव दं होनदों इउ एस आव दंदों नों बेनि माबाखौ नों खोनासंदो एसे माबायदि ओमफ्राय नोंसोरलाय दा मुम्बाइआवसो दं दां माथो दा मुम्बाइआव दंब्रा नों मुम्बाइआव होननानै खिथानो नांला माबाया जना थगायबाय इउ एस आव दं होननानै खिथादो नोंहाबो मालाय इउ एस आव थांबाय होननानै बिदि होननानै नोंबो खिथादो बिदि आरो मुम्बाइआव दंना मुम्बाइआव दा खिथासैब्रा जना जे लेखा बुंदों नोंबो जन बायदि सेम बुंदो माबानानै मालाय इउ एस आव थांबाय आंजों दासो रायलायदों इउ एस आवसो दंखायो होननानै आं बिथांजों रायलायनो मोनबाय बिथाङा आंनो आपडेट होनो थिननायखाय आं होबाय बिदि होननानै बिदि आरो ओमफ्राय आरो बिथांनि जा गथ'फोर दङ बिनि हासबेन्ड बेखौ मानो शेयार खालामनानै होदों बिस्रा मा दाय दं बिसोरखौ मानो बिदि लाजि फोनांदों सोरबा सासेयासो खालामनानै थांबाय बिसोरनि फट'खौनो मानो होदों होननानै बुंदों गोख्रै जायनो होदों बेनो दाननानै लाजोब होननानै लोगोफोर थारैनो नोंथांमोना कल रेकर्डखौ मोजाङैनो खोनाबाय आरो बेवहायथ' गोबां बाथ्रा नोंथांमोना हमदांनो हाबाय तो बे भाइराल जानायनि सिगां बै जे फैसालि ब्रह्म बिथाङा जाय पवित्र बै पवित्रखौ मोनथिखायो आरो बेहा हिन्जाव दङ गथ' दङ होननानै बे अलरेडि मोनथिखायो दा जास्ट बेखौ माने गावहा गोसो बोदोर जाना बेजों गावनि हौवा गिबिखौ गारनानै खारनो थाखाय
प्लानिं बनायनायाव बे सोरबा इउटुबारखौ एमजे ब्रादारमोनखौ थगायनो होनायनि मोनसे चाल नैबे रेकर्डआव नोंथांमोना हमनो हाबाय। अब्ला बै आइजोआ मा नागिरनानै थांदोंमोन? बै आइजोआ इसिबां सासे मोजां नखर, सासे मोजां हौवाखौ गारनानै बै नंखाय सासे सिकिउरिटि मावग्रा सोरबा हिन्जाव गोनां गथ' गोनांखौ लानानै सासे मोद्लाला सासे हौवाखौ नागिरनानै बियो गावनि सनानि संसारखौ गारनानै मा नागिरनो थांदोंमोन? दिनै गावनि खाफालखौ सोर जादों? नों गावसो जादों। दिनै जुदि ससियेल मिडियायाव एमजे ब्रादारमोन, जन कार्जि ब्रादारमोना दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बेफोरबायदि बाथ्राखौ जुदि बुरखांना होआमोनब्ला, भाइराल खालामना होआमोनब्ला, माखासे सिंनि जे गावसोरनि जे गुलाय गुजाय, बिनि पबित्रनि बिसिनि दुखु आरो बै फैसालिनि नखरनि दुखु, बेफोर नुजानाय नङामोन। आरो दिनै फैसालिया मोनसे लामाजों आन्दायनानै थाहैनाय, बे लामाया दिनै गेवनाय नङामोन। दिनै बै ससियेल मिडिया बाहायनाय इउटुबारफोरनि थाखायसो माखासे दिनै लामा आन्दायनायखौ दिनै सोराङाव लाबोनो थाखाय, गावखौ आन्दायना थानायनिफ्राय मेगन नुहोनो थाखायसो नैफोरबायदि भाइराला जानो गोनां जाबाय। दा बिथाङा माबोरै दाय होनो नागिरदों? दिनै अलरेडि गोरोन्थियाथ' गावनिनोखा, रावनिबो गोरोन्थि गैया। दिनै गोरोन्थिखौ नुनानै ससियेल मिडिया बाहायग्राफोरा मानो बेफोरबायदि लामाजों थांदों होननानै बेखौ थार लामाजों दैदेनलांनो थाखाय बिसोरनि सायाव भिडिअ बानायबायनाय, बिसोरनि सायाव गोबां बाथ्रा बुङै दिनै फेंबोनो हादों, बिथांमोनखौ दिनै नर्मेलाव लाबोनो हादों। नङाबाथ' बिराद बारबावसिगौमोन, बोरै बारगौमोन खोन्थानो हाला। आरो मा बर' हारिनि थाखाय मा गेदेर गेदेर बाथ्रा ओंखारबावगौमोन। दा बेफोरखौथ' आरो बुंनोनो हाला। दा दिनै ससियेल मिडिया बाहायनाय जन कार्जि ब्रादारमोनखौसो ओरैबायदि गोरोन्थि सानदों, ओरैबायदि माने जेथिया राहाया दायनिगिरि जानानै जेब्ला जेथिंबो उपाय गैया जायो, राहा गैया जायो, राहा मोना जायो, अब्लाना जानला मानला जायखौनो बेखौनो बखिग्रा, जायखौनो बेखौनो दाय होग्रा जायो नालाय। दा फैसालि बायदोंमोना बेफोरबायदि जानानै थाहैबाय आरो। दा गावनि खाफालखौ सोरथो जादों? गावसो जाना लादों। दा एक्सुवेलि बे साजाखौ मोनखानांगोन आरो बे फैसालियानो नङा, जाय हौवाया बिखौ लांनाय पबित्र सनानि संसारखौ सेफायनाय, गावनि नखरखौ सेफायनानै मालायनि नखरखौबो सेफायनाय, बैखौबो ओरैबायदि साजा होनांगौ। बिनि सायावबो गोबां बाथ्रा बुंनांगौ। दा बै फैसालिनि सायावल' बुंनानै लाब गैया, बै सासेखौबो बिराद माने जावनांगौ, बिराद हमनांगौ, सेबनांगौ, हमना लाबोनानै बेखौ नखराव माबा मोनसे एकदम गोख्रों राहानि गेजेरजों माबा मोनसे सलुसन खालामनांगौ। हमना लाबोनानै बिथांखौ नागिर न'सिम फैहोनानै मोनसे मोजां बिजिरनाय बिनि सायाव राहा लानांगौ। दिनै रायजो राजाफोरखौबो ओरैबायदि गन्थं हादों, दिनै बर' समाजनि थाखाय ओरैबायदि लासिं सिं जादों ससियेल मिडियायाव। खालि सानफ्रामबो बिसोरनि दिनैसिम सानब्रै सानबा जालांबाय, डेलि आपडेटआनो आपडेट, डेलि कल रेकर्डआनो गोदान ओंखारगासिनो दङ। मानि थाखाय? ओरैबायदि लासिं सिं दिनै ससियेल मिडियाखौनो बेखेवनो हाला, फेसबुकखौनो खेवनो हाला, इउटुबखौनो नायदावनो हाला, बेफोरबायदि जादों। दा बैसोर सानैखौ ओरैबायदि साजा होनांगौ, ओरैनो हगारनायाव गैया। आरो बिसोर सानैखौ ओरैबायदि साजा होनांगौ, इयुनाव जेन बेलेगाबो बेफोरबायदि जानायनि चान्स मोना बा खाबु लानो हाया, बेफोरबायदि साजा होनांगौ।